दिनै फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्शन बिनि केम्पेइननि थाखाय 35 नम्बर मोदैगुरि समस्तियाव दिनै गासै समस्तिनि गासै रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे मास गेदारिं प्रग्रामनि गेजेरजों इलेक्शनाव फैबाय थानाय इलेक्शनाव बिपिएफ दोलोनो भट होनो थाखाय बे समस्ति बाखि रायजोखौ दिनै मोनसे आवेदन होनो थाखाय जोंनि बिटिसिनि बिपिएफ दोलोनि सभापति बिटिसिनि बारग' चिफ आग्रामा महिलारि बिथाङा फैदोंमोन आरो जथेस्थ संख्यक रायजो राजानि गेजेराव बिथाङा दिनै बिबुंथि होनानै थांबाय आरो बे समस्तिनि गासै रायजो राजाखौनो बिपिएफ दोलोनो गावसोरनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामनो थाखाय बिथाङा मोनसे आवेदन होनानै थांफैबाय आरो निश्चय आसा खालामनो हायो मिजिं खालामनो हायो बे समस्ति बाखि रायजोआ बिपिएफ दोलजोंनो दङ आरो बिपिएफ दोलनि पक्षआवनो बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै जोंनि केन्डिडेट जगदीश सरकारखौ देरहाहोगोना रोखा दिनैनि तारिखआव कारण हाजार रायजो राजाया बेहाय बाहागो लादों बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जातीय संगठनफोराबो बेहाय बे इलेक्शनाव जोंनो सापर्ट होदों जेनेबा जोङो आसुखौनो बुं অসম জাতীয়তাবাদী যুৱ ছাত্ৰ পৰিষদ অসম গণ পৰিষদ बे माने बेंगली स्टूडेंट फेडरेशन एबीएमसु आमसु ओमफ्राय भोजपुरी छात्र सन्था ओमफ्राय आदिवासी आसा दं दा गासैबो विभिन्न जातीय संगठनफोराबो बे इलेक्शनाव जोंनि कैंडिडेट जगदीश सरकारखौ बे समस्तियाव समर्थन होदों बे हिसाबै बे समस्तिनिफ्राय जोंनि कैंडिडेट जगदीश सरकारा आरामसे देरहालांनाया रोखा जानानै दङ गावसो जाख'नाय मानोना गावनो फाइनेन्स डिपार्टमेन्टखौ नायो गासैबो थाखा फैसा बिटिसिआव जेसेबांखिनि खरस खालामनो हायो बे हिसाबैसो फावसार होनायनि उनावसो बिथाङा जोंनो रिलिज खालामनानै हरो दा बिदिहै जोङो बोरै जाख'दो होननानै बुंनो हानो बिथांनो जेला फावसार होगोन साबमिसन खालामगोन फाइनेन्स डिपार्टमेन्टआव इउसि जेथिया साबमिट खालामगोन अब्लासो थाखा फैसा रिलिज खालामनानै हरो बेखायनो बिनि बुंनायाबो बांसावनाय बांसिनै माने गावबो माने बिटिसिआव दा गेलेदों बिजेपि दोलोआ बे हिसाबै निश्चय इलेक्शनाव बिदि हाब्रु फोनलायनाय बाथ्राखौ बुंखागोन बियो रोखा आंनि बाथ्रा बेनो बेहायनो बिपिएफ दोलोआव आं जन्म जादों बिपिएफ दोलोआवनो हयतो मालाबा उत्थान पथना जायो हयतो उत्थान जाबाबो बेनो बिपिएफ दोलो आरो जोबबाबो बिपिएफ दोलोआवनो जोबगोन